खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फरायसाफोरनो स्कुटि होनायनि बेलायाव रां जाख्ल'नाय 3,500 राङै जाख्ल'नायनि अजद बा रां दाबिनायनि अजद होदों फरायसाफोरा हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोर जायफोर सायख'जानाय बिथांमोननो डक्टर बानिकान्त काकुति बान्थानि गेजेरजों स्कुटि होनाय जायो नाथाय बे स्कुटिखौ होनायावबो फरायसाफोरनिफ्राय रां दाबिनाया सोराङाव फैदों आरो रां दाबिनायनि अडिअ रेकर्डआबो भाइरेल जादों करिमगन्ज अदेबानि श्रीभूमि जिल्लानि रयेल एटीएस श'रुमनिफ्राय रां दाबिनाया सोराङाव फैदों फरायसाफ्रा अजद होनाय बायदिब्ला गार्ड लागायनायनि मुङाव 3,500 राङै श'रुमनिफ्राय बिदों आरो रांखौ होआब्ला स्कुटिखौ हरनो थाखाय उननि समाव गोदानै अक्ट'खौ हरगोन होननानैबो बुंथिहरदों अदेबानि रां होयोब्लासो स्कुटिखौ मोननो हागोन बेखौ फोरमायनो नाजादों श'रुमनिफ्राय जायनाखि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों रावै बुंथिखादोंमोन दि फरायसाफोरनो स्कुटि होनायाव बा फरायसाफोरनो स्कुटि होनायनि मुङाव गरसेबो रां लानो मोननाय नङा स्कुटिजों लोगोसे बेसेन नाङालासे हेलमेटबो मोनफानो हागोन आरो सोरबाफोर जुदि स्कुटि होनायनि मुङाव रां दाबि खालामोबा बेखौ फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों मिथिहोहर होननानै गोख्रोङै बुंथिदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरावनाखि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बेबायदि गोख्रों रावै बुंथिखादोंमोन अब्लाबो माखासे श'रुमनिफ्राय बेबायदि रां दाबि हरनाया सोराङाव फैदों अदेबानि फरायसाफोराबो बेनि सायाव अजदखौ होदों आसामनि सोलोंथाइ बिफाना बेसेबां जौगानाय बेनि मोनसे बिदिन्थि फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि थाखाय मबाइलाव रेकर्ड खालामनानै साउन्ड बक्सआव दामनानैसो फरायसाफोरखौ फोरोंनो गोनां जादों गंसे फरायसालियाव नंगौ सोरखारि फरायसालिफोरावदि फोरोंगिरिनि गोबां आंखाल जानानै दं बेखौ बयबो नुबाय फोरोंगिरिफ्रा आजिरा मोनलांनायनि उनाव बे पस्टआव गोदान फोरोंगिरि थिसननो एसेबो गोसो गैया सोरखारा नाथाय खुगायाव गुन गोनां सोलोंथाइ होनायनि गुन गायो सोलोंथाइ बिथिङाव आसाम सोरखारा बेसेबां फेलें बेनि फोरमानखौ बेनो होयोदि फोरोंगिरि गैयैनि थाखाय मबाइलाव रेकर्ड खालामनानै साउन्ड बक्सआव दामनानै होयो आरो बेनि गेजेरजोंनो फरायसाफोरखौ फोरोङो कलियाबर सोलोंथाइ बिफाननि सिङाव 1905 मायथाइयाव गायसनजानाय 186 नं मोथौघाट गुदि फरायसालियाव बे थासारि फोरोंगिरिया फोरमायथिनाय बादिब्ला फरायसालियाव गासै 184 फरायसाफोर दं नाथाय 4ल' फोरोंगिरिफोर दं जेराव बे 4 फोरोंगिरिफ्रानो मोन 6 क्लास लानो गोनां जायो फोरोंगिरि गैयैनि थाखायनो बेबायदिनो फोरोंनो गोनां जायो अदेबानि मबाइलाव रेकर्ड खालामखानानै साउन्ड बक्सनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों फोरोंगिरि थिसननो थाखाय सोरखारखौबो गोबां खेब खावलायबाय नाथाय जेबो फिथाइ मोननो हायाखै होननानैबो फोरमायथिदों आरो फोरोंगिरि गैयालासे बेबायदिनो गुण उत्सबखौबो बारहोनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फरायसालिनि फोरोंगिरिया भुटाननिफ्राय आयेन बेरेखायै थाव लाबोनायनि दायाव तामुलपुरनि भुटान सिमायाव गंस्नि गारिखौ जब्द खालामदों लोगोसे बे दायाव साद'खौ एरेस्ट खालामदों गंफ्रोमबो गारियाव आलदायै थाव टेंकि बानायनानै भुटाननिफ्राय आयेन बेरेखायै थावखौ लाबोखुमादोंमोन बेखौ उनाव तामुलपुर पुलिसा स्रोद खौरां मोननायनि उनाव गंस्नि गारिखौ हमदों आरो बे दायाव साद'खौ एरेस्ट खालामदों हमजानाय साद'नि मुङा फारियै आदम गयारी कालम आली नूर हुसैन आली दयाल बिसास आमिर आली आरो हाबिब आली जायनाखि भुटानाव थावनि बेसेना खम अदेबानि पेट्रल डिजेलनि बेसेना खम बेनिखायनो भुटाननिफ्राय आयेन बेरेखायै पेट्रलखौ लानानै फैदोंमोन आरो गंफ्रोमबो गारियाव आलदायै टेंकि बानायनानै थावखौ सोनानै लाबोदोंमोन बे दायावनो गासै साद'खौ एरेस्ट खालामदों आरो गंस्नि गारिखौबो जब्द खालामनो हादों बास जाब्रथाय जानायाव सासे फरायसानि जिउ खहा स्कुल बास जाब्रथाय जानायजों सासे फरायसा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो 10 जोखोम जानो गोनां जादों 10 जोखोम जानाय फरायसाफोरनि मादाव 3 गाज्रि थासारियाव जोखोम जानो गोनां जादों उमरांसआव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बासाव गासै 17 फरायसाफोर दंमोन बासआ खारबाय थानाय समावनो गोरोन्थि दिगजों गुबुन गंसे फिसा गारिया फैदोंमोन बे गारिजों जाहाथे सौदावलाया बेखौ लानानै गुबुन फारसेथिं सालायलांनायावनो बासखौ सामलायनो हायैयाव बासआ बेलथायहैदों जायगायावनो सासे फरायसाया जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों उमरांसनि 19 किल'आव जादों बे जाथायजों जोखोम जानांनाय फरायसाफोरखौ उनाव हजाइनि हम हस्पिटालाव थिसननो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो काचाराव सासे फरायसायाबो जिउ खोमानो गोनां जादों अट'गारिनि सौख्रांनायाव सासे फरायसाया जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनाय फरायसानि मुङा आब्दुर रेहमान ओजोंहाय जाथाय जानायनि उनाव खारखुमालांदों अट' सालायग्राया
गरिब नखरनि फरायसाफोरनो फरायसालियाव फिस रेहाय होनायनि बेलायाव बिबुंथि होदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनजितआ। सोरबायदि फरायसाफोरा फिस रेहाय मोनगोन आरो बबे फरायसालिफ्राव फरायनाय फरायसाफ्रा रेहाय मोनगोन बिनि सायावबो बुंथिदों डक्टर रनजितआ। बिथाङा फोरमायथिदों दि बिमानि राव बिजों जेरै एसामिस, बड', बेंगलि बायदि बिजोंनि फरायसालिफ्राव फरायनाय गरिब थाखोनि फरायसाफोरनि फिसखौसो रेहाय होनाय जागोन अदेबानि सोरखारा होगोन। नाथाय इंलिश प्राइभेट स्कुलाव 20-25 जौखोन्दो गरिब नखरनि फरायसाफोर दंब्लाबो फिसखौ रेहाय होनाय जानाय नङा होननानै बुंथिदों। एसामिस, बड' आरो बेंगलि बिजोंनि फरायसालिफोर जेरै शंकरदेव शिशु निकेतन, जातीय बिद्यालय, UN एकाडेमी, सरस्वती विद्या निकेतन बायदि फरायसालिफ्राव फरायनाय गरिब नखरनि फरायसाफोरनि फिसखौसो रेहाय होनाय जागोन अदेबानि सोरखारा होगोन होननानै बुंथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनजितआ। दिल्लीयाव बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै हाद्रि गुफुंलायनाय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाय। बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंबाय थानायनि गेजेरावनो दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि गारियाव गाग्लोबनाय जाथाय। डोर टू डोर केम्पेइन खालामबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों। अन्थाइ बायदि खुबैनानै गाग्लोबदों अरविन्द केजरीवालनि गारियाव। बिजेपिनि बिजाथि पारवेज बर्मायानो बे गाग्लोबनाय जाथायखौ खालामदों होननानै अजद होदों अरविन्द केजरीवाला आरो जेनगनखौ गिखानानै बे जाथायखौ खालामदों होननानैबो बुंथियो। बे गाग्लोबनायनि फिननायखौ दिल्लीनि रायजो राजाफ्रा भट होनायाव होगोन होननानैबो बुंथिबावो अरविन्द केजरीवाला। ओजोंहाय बिजेपिनि बिजाथि पारवेज बर्मायाबो अरविन्द केजरीवालनि सायाव गाग्लोबनानै बुंथियो दि अरविन्द केजरीवालनि गारिया सानै सुबुंखौ सौख्रांबोदों जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों। मख'नो गोनांदि 5 फेब्रुवारियाव दिल्लीयाव बिसायख'थि जागोन आरो 8 फेब्रुवारियावनो बिधानसभा बिसायख'थिनि काउन्टिंआबो जागोन। बे खेबाव दिल्लीयाव सोरनि सोरखार फैगोन बेयो नायनो गोनां जागोन। मानोना थांनाय बिसायख'थिफोराव आम आदमी पार्टी अदेबानि अरविन्द केजरीवालनि दोलोआ जेरैबायदि फिथाइ खालामनांगौमोन बेबायदि फिथाइ खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। नो रोड नो भट अदेबानि लामा गैयाबा भट होआ बेबायदि लिरनाय प्लेकार्ड लानानै हानजा सुरदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बिटिआरनि क'क्राझारनि समरपारा गामिनि रायजो राजाफ्रा MCLA बिसायख'थियाव भट होनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय हुमखि होदों। जुदि लामा बानायनानै होआबा भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानै हुमखि होदों गामिनि रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दिनैसिमबो बे ओनसोलाव थरसे अन्थाइबो गोग्लैयाखै जायनि जाहोनाव एम्बुलेन्स गंसे हाबनो हाया आरो अखा बोथोराव साइकेलबो सालायनो हाया होननानै फोरमायथिदों। जायनाखि सोरखारा जौगानायनि बा सोलायनायनि गेदेर खोथा बुंदों नाथाय दिनैसिमबो मानो बेफोर खामानिखौ मावाखै होननानै सोंथि खालामदों। बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे BTCनि गाहाय प्रमद बर'आ जाहाथे बेखौ नोजोर होयो बेनि थाखायबो खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। नङाब्ला ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रानो भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानै हुमखि होदों क'क्राझारनि समरपारा गामिनि रायजो राजाफ्रा। आसाम सोरखारनि ट्राइबेल एफेयार्स बिफाननि सिङाव आसाम इन्स्टिट्युट अफ रिसार्च फर ट्राइबेल्स एन्ड शिड्युल्ड कास्टआ ट्राइबेल फिल्मनि गेजेराव कम्पिटिशन बा बादायलायनाय खुंनो आखायाव लादों। भारतनि जायखिजाया ट्राइबेल लेंगुवेजावनो सावथुनखौ बानायनो हागोन आरो सावथुना बे हारिनि हारिमु आरो दोरोङारिखौ दिन्थिनानै बानायनाय जानो नांगोन। फेब्रुवारि दानाव जानो गोनां नेशनेल ट्राइबेल आरो लिटारेचार फेस्टिभेलाव कम्पिटिशन बा बादायलायनायखौ खुंनाय जागोन। बेनिखायनो 25 जानुवारिनि गेजेराव AIRTSCGHY@gmail.com बेयाव हरनो थाखाय खावलायहरदों। सावथुनाव बादायलायनायाव बाहागो लानायनि माखासे नेम नितिफोर दङ। जेरै सावथुनखौ बानायनायाव सार्टिफिकेटनि जेबो गोनांथि गैया। सावथुना 2020 मायथाइनि उनाव बानायनाय जानो नांगोन। बेबायदिनो माखासे नेम निति। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा
अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों